फुगारदो थ' सथायावनो खयथायाव थांनांगौमोन फासथायाव थांनांगौमोन फासथायाव होजाहरबाय आं सिखारलायबावाब्रा बा माबायाव सहैफिननांगौ आंहा 7ता थाङा नोंलाय थाङा इसके जाने के बाद क्या बोलेगा आपको पापा को हैं कुछ लेके आओ फिर आ जाएगा तो बोलो इसको भी लेके जाओ हैं क्या नाम था इसका एलेक्स एलेक्स जा थांसै नै क'क्राझाराव फुंनि 6ता जाबाय माने जोंहा क'क्राझाराव मोनसे पस्टिं मोनो आरोना बेयाव थांसै दा स्कुटिजों थांगोन आरो बांद्राय गोबाव लाया नालाय खाथिसो हिसाब बाजारनिफ्राय दा थांसिगोन आरोना क'क्राझारखौ एसे दिन्थिलांसै एसे बेरायबोनोसै आरो क'क्राझाराव मानो होनोबा नै बिनिया माने क'क्राझाराव पस्टिं गोलैदों माने SSB नि दा बेवहाय दोननानै फैनांगौ जाहैदों आरो दा सबायफोर नायलांबाय आरो नै थांथारबाय जाबाय जाबाय Ujung kita lah, ujung, ini. Tungkau sebelah beni, ayo, spiro pun enak, ekdom, tungkau sebelah. दा लोगोफोर न'आव सहैफिनबाय नै दा नै लोगोफोर माबा मोनसे बिहरदों दा नोंसोर नायलांबाय था नै मा बुस्थु बियो udah tak unbox kan Share.